गोसोखौ जोबोद मोजां मोनदों आरो आं सानाखैमोन बे मण्डलाव फैनो मोनगोन होननानै दा नैबे समाव आं जोबोद गोजोननाय मोनदों आंखौबो जे बिदाय होनो लिंहरबाय बहुद गोजोननाय मोनदों आंनिफ्राय रायजो राजा नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोमनोबो आं साबायखर हरदों आरो फैबाय थानाय 2023 मायथाइयाव नोंथांमोनाबो साफ्रोमबो रंजा खुसियै बरायगोन आरो नोंथांमोना मोजां जिउ खुंनो हागोन होननानै आंनिफ्राय बिदि हामलायनायखौ बावहरनाय थाबाय आंनिफ्राय खावलायनाया नैबे जों जेब्ला दानि 2022 मायथाइ दा जोबथारसिगोन बेयाव जिबायदि गोसो लानानै नोंथाङा सोलिदोंमोन नोंथाङा 2023 फैनाय लोगो लोगोनो एसे गावगायखौ मोजाङै जिउ खुंनो आरो गावगायखौ एसे मोजां थांखि लानानै सोलिलाङोब्ला आंनिफ्रायबो बेबायदि खावलायनायखौ थादों धोरोमनि बेलायाव जायानो जे धोरोमाव दङ नोंथांमोनखौ खावलायदों साफ्रोमबो गोसो गोथारै गावनि धोरोमाव थानानै गावगायनि गेदेरफोरखौ गावगायनि गासै मानसिफोरखौहाय लोगोफोरखौहाय सनमान होनांगौ गामियाव सनमान होनांगौ आरो जेथिया सनमान होलायगोन अब्लानिया जोंनि समाजफ्रा धोरोमफ्रा मोजाङै सोलिलांगोन आरो अनलायनाया थागोन आं बेखौ फोथाय आंथ' बेयाव फैनानै नुफैबाय हाबाफारिखौ मोसानाय दङ आरो बिदिनो जोंहा सासे आलासि दंमोन बिथाङाबो इसोरनि रावजों मानसिफोरखौ थुलुंगा होबाय माबायदि जानांगौ बेखौ थुलुंगा होबाय आरो आंखौबो बे समावहाय माखासे फारिलाइनि थाखाय लिंहरनाय जादों आरो आङो गासै जोंनि इन्डियायावनो जा बा गासैयावनो जा आंनिफ्राय गोजोननायखौ आं हरनाय थादों जेन गासैबो 2023 मायथाइखौ आलो गोजोनै बरायनो हाथों आरो बे सनाव गोजोननाय जिउ खुंनो हाथों होननानै आंनिफ्राय हरनाय थाबाय जोबोर गोजोननाय मोनदों खारन जोङो बेयाव बे 2022 सननि डिसेम्बर 31 तारिखनि मोनाबिलि 8टाफोरनिफ्रायनो जोङो गिर्जा जयो गिर्जा जनानै इसोरनियाव आर'ज खालामो आरो आर'ज खालामखांनानै बेबायदिनो माखासे उपहना जोबनायनि उनाव जों बाङाय हारिमु दिन्थिफुंनाय लायो बेनि उनाव जेब्ला गोजाम बोसोरनि हमय जागोन गोदान बोसोरा सफैसिगोन आरो गोजाम बोसोरखौ जोङो बिदाय होगोन आरो बे बिदाय होनायाव जोङो आफा इसोरनियाव जोङो गोजाम बोसोरनि जेसेबां दाय अफराद बेखौ निमाहा बिनानै आरो गोदान बोसोरखौ जों वेलकाम खालामो आरो बेयाव बहुद डिसिप्लिन दङ जोंफोर बेयाव उन्दै गेदेर गासैबो बे गोदान बोसोरखौ बरायनायनि नामै मोसायो आरो इसोरनियाव आर'ज खालामो जेन जों गोदान बोसोराव जोंनि लाइफफोरखौ जोंनि न'खरखौ जों मोजाङै जेन खुंनो हायो इसोरनिफ्राय जों बोर बिनानै लायो आरो जोंनि मण्डलिया बेबायदिनो बहुद रंजानायजों गासैबो लैहोर लैहोर हैनानै बे गोदान बोसोरखौ नेयो आरो नेनानै बेबायदिनो जेला मोनानि 12 बाजियो बे 12 बाजि समावहाय बेबायदिनो माखासे पटकाफोर गावनाय जायो आरो मा होनो पटका बेरफुहोनाय जायो आरो रंजानायजों आरो बेबायदिनो जोङो लास्टाव जोबनायाव बयजोंबो गोजोननाय लायो आखाइजों हेन्डसेक लानानै बयजोंबो गोजोननाय लानानै गावगाय न'आव थांफिनो आरो बिदिनो जों बहुद बेबायदिनो इसोरनि नामाव जेनेबा जोङो ओरैनो बेबायदि रंजानाय नङा बियो इसोरनिफ्राय बोर बिनानै गावगायनि जिबनखौ इसोरनो गथायो गोदान बोसोराव आरो गोजाम बोसोरखौ जोङो बिदाय होयो आरो बेनिफ्रायनो जों बेखौनो नेनानै थायो नोंथाङा जि 2022 सनाव नोंथांमोना गावनि गोसोखौ फैनानै 2023 सनाव माबायदि साननाय हनाय बा गावनि गोसोआ माबायदि जानांगौ बेनि बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो 2022खौ नागारनानै 2023 सनसिम जोङो बे गोदान बोसोरखौ मोननाय लगे लगे जोङो जोंनि साननाया बेनो जों जेन इसोरनि लामाजों आगान सुरनो हायो आरो जेसेबां बेमार आजार जियानो फैयाथों मानो जोंनि सोलिनायफोरा इसोरा जेरै थिनदों बेबायदि जोङो आगान सुरनांगोन जायो मानसिनि जिबनाव अनेकटा प्रब्लेम सफैयो खैफोद सफैयो नब्लाबो जेन जोंनि मेइन थांखियानो जाहैबाय
इसोरनियाव बरसा खालामनानै जोङो गाव गावनि जिबनखौ इसोरनो गथायनानै जेन जिउ खुंनो हागोन बेनो मेन उद्देश्य जों बेथ' जोंनि थाखाय मोनसे गोमोथाव माने सम बोसोरनि जोबथा सान आरो बे साना जों मानसिनि साननायाव बेहेक मोनसे गोसोआव माने गोहोम खोख्लैयो दा अब्ला बेबायदि दिनखौ जोङो माने बारहोनांगोन जिहेतु जों बेखौ हमथानानै लाखिनो हाया बेवहाय जों बे समखौ अर्थात जि 2022 मायथाइ बे बोसोरखौ जोङो मोनसे बिहेक हाबाफारिनि गेजेरजों जोङो बारहोनो नागिरदों आरो बेवहायनो दिनै नैबे हाबाफारिफोरा जाबाय थादों आरो नोंथांमोना बेजों लोगोसे फैबाय थानाय 2023 खौ गोबां मानसिफोरखौहाय माबायदि वेलकाम खालामनो सानो बेखौबो जोङो बिहेक हिसाबै हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौ बरायो जिहेथु फैबाय थानाय बोसोर बे बोसोराव आगान होनो मोननाया इसोरनि मोनसे गिदिर अनुग्रह होननानै जों हमना लायो आरो बेवहाय जोङो बेबायदि इसोरनि मुङै बे गोदान बोसोराव जोङो आगान सुरो आरो बे हाबाफारियाव बेखे जों इसोरखौ हामबाय होननायजों लोगोसे बेजों बिदि बरायनाय अर्थात गोजोनग्लायनाय होनाय बेखौ खालामनाय जायो आरो नोंथांमोननि बे मथामथि खैथा घरजों बेबायदि हाबाफारिखौ लानाय जायो बे समखौ जोङो बेसेबां गोलाव खालामनाय जाया बेखे जेब्ला गोदान बोसोराव आगान सुरो जोङो गावजों गाव बेबायदि वेलकाम होनायजों आरो बेबायदि रंजानाय सिन हिसाबै फटका बेरहोनायजों आरो लोगोसे बिदि जिथु लाइट बे लाइट फोजोंनाय